खुलुमबाय नोंथांमोनसिम आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। जों दिनैहाय थाइगिर खाजि जानो नागिरदों आरोना। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै जोंथिंजायनि लामाया थाइगिर जानोसै जों नै थाइगिर। नै जोंना बियावहाय न' बानायनो बियाव गेदेरा जों थाइगिर दानना होबाय नै जोंहाना बिहावा। जानोबा फै। ओइ नै बिखुनजो सासेया फैगासिनो जोंना थाइगिर जानो। माइ गायजोबो नै जोंथिंजायनि दुब्लिया नैनो। फैद' माबार फैद'। नै जाबाय जोंना थाइगिर खाजिया जानोसै दानाबा। जाग्राफ्रा नेगासिनो नै बिखुनजोफ्रा जोंना। गासिबो बिखुनजो गोजा। रेडि जाबाय। देलाया बिसि जानोसै। आंबो जागोन नायं आंबो जागोन। जादो। आंबो नांगौ। आं लगायग्राया गामलायाव जानोसै आरो दाना नै। दुब्लि बारियावसो जाफैदो जोङो थाइगिरखौहाय। खामानि मावदोंमोन नालाय जोंना आफाया, ओंखायनो दुब्लि बारियाव जाफाफैबाय जोङो। Dia mak kena dia. Boleh. थाइगिर जाग्राफ्रा सिरि सार। गोथाव मोनदों? गोथाव। नोंलाय गोथाव मोनदों मोनाखै नोङो? गोथाव मोनदों? नै बानलु बागाना नै बानलुआ दासो थायहांबाय थादों नै। नै एसे थायहांबाय नै गोरलैसो आरोना। इजोंनो थाइगिर खाजि जाबाय जों। बानलुआ बिराद गोसाथार। फिथाइ थायहांबाय नै बानलुआ। देनां मोनबा खानोसै। जि गोबाव जाबाय आं नै साइकेल सालायनायनि आं दिनै। जिबोनांफ्रा नै ओरैबायदि हाजोखा आरो बिसोरो। आरो नै सासेया हाजो गोजा। नै जोंहानि आबौआ बेनो। सेंग्राया दंथारो नै दाबो। आं दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।